खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव बे समाव नोंथांमोननि गेजेराव सुंद'यै फोसावनो लादों जानो गोनां 2025 नि बिटिसि बिसायख'थिनि बागै थारैनो बिटिसिआव रायजो राजाफोरनो बबे मोनसे सोरखारखौ खुंथायाव फैजानो लुबैयो थारैनो बबे मोनसे दोलोनिफ्राय सिफ जाजानो लुबैयो रायजो राजा नोंथांमोना गिबियावनो कमेन्ट्स खालामहरनानै बुंहरनो हागोन बबे मोनसे पार्टी एबा दोलोआ 2020 मायथाइयाव बांसिन सीट देरहानानै सोरखाराव फैगोन एबा सोरखार दागोन। मख'नो गोनांदि जानो गोनां बिटिसि बिसायख'थिया गेजेराव 1 दानल'सै जेराव सेप्तेम्बर दानावनो जानो थांगासिनो दङ बिटिसि काउन्सिल बिसायख'थि। बिटिसिआव दासान्दि मोनफ्रोमबो पार्टीआनो गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय गाव गावनि दोलोनि फोसावदिं मेल जयनिं खालामनाय हाबाफारिफ्रा थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं। माब्लाबा बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांनाय, माब्लाबा इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव थांनाय, माब्लाबा बिजेपि बेबादिनो गोबां दासान्दि फैगौ सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै बेफोरबायदि हाबाफारिफ्रा जागासिनो दं। बिपिएफ दोलोआबो बुङो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जों बांसिन मासि लानानै देरहागोन आरो जों सरकाराव फैगोन। गुबुन फारसे इउपिपिएल दोलोआबो बुङो बिटिसिआव फिन खेबसेबाव इउपिपिएल सोरखारानो सोरखाराव फैफिनगोन। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव दान मोनसेल'सै। थारैनो सोर बिटिसिआव बे बाराव खुंथायाव फैमारगोन, बबे दोलोनि सोर दैदेनगिरिया बिटिसिनि चिफ जागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। नैथि खौराङाव दङ रायजोआव एभिक्सन खालामनायनि बेरेखा बिजेपि सोरखारनि बेरेखायै दासान्दि गोबां जायगायाव धरना हाबाफारि लादों मुसलमान हारिनि सुबुंफोरा। बेबादिनो मैया आसामनि दाब दाब जायगायाव एभिक्सन खालामनायखौ लानानै बिटिआर कमिटि नेमसुनि बानजायनायाव क'क्राझारनि महात्मा गान्धी पार्क साखाथियाव गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि जालाङो। जेराव बिथांमोना खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों आसामनि खुंथाय सोरखार बिजेपि सोरखारखौ थांखिनानै बुंदों दिनैनि दिनाव मानो मुसलमान हारिखौल' नोजोर होदों बिजेपि सोरखारा? दिनैनि दिनाव गोरिब मुसलमान हारिनि हाखौल' मानो एभिक्सन खालामदों हिमन्त सोरखारा? दिनैनि दिनाव जुदि बांलादेशिनि हाखौल' एभिक्सन खालाममारदोंब्ला मानो सुबुंफोरखौ बांलादेश फारसे दैथायहरनो हादिया? मानो आलाय सिलाय खालामनो गोनां जाखो गोरिब सुबुंफोरखौ? बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ लानानै थांखिनानै बाथ्रा बुंदों बिजेपि सोरखारखौ। जेराव बिथांमोना बिजेपि गो बेक, बिजेपि सोरखार हाय हाय, हिमन्त बिश्व शर्मा गो बेक बायदि स्ल'गानजों थांनाय माखासे सान सिगांनिफ्रायनो आसामनि मोनफ्रोम जिल्लायाव सोमावसारनाय बादिनो क'क्राझारावबो थांनाय सानखालि एबा मैया जालाङो। थामथि खौराङाव दङ बिटिआर सोरखारनि फिन आरोबाव बाखनायजाथाव खामानि। गोबां समफोराव बिटिआरनि थागिबि सुबुंफोर जाय सुबुंफोरा हा गैजाया बिथांमोननो गोबां हानि पाट्टा राननानै होबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव बिटिआर सोरखारा मैया 14 नं चिरां दुवार बियाब लाइमुथियाव गासै गं 862 नखरनो हानि पाट्टा बिलाइ राननानै होदों बिटिआर सोरखारा। मख'नो गोनांदि बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि दैदेननाय गोख्रों नोजोर होनाय आरो गोख्रों हाबा मावनायनि गेजेरजों बिटिआरनि हानि जेंनाफोरखौ फारि फारियै मावफुंगासिनो दं बिटिआर सोरखारा। मैयानि बे हाबाफारियावनो लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, राज्यसभानि एमपि रोनगोरा नार्जारी, एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी, इएम सायखं बसुमतारी आरो गोबां राजखान्थि हान्जानि बिबानगिरि आरो बिफानारि मावख'गिरिफोराबो बाहागो लादोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ जापानिज एनकेफेलाइटिक्सनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरोबाव जादों। बेखौ फोरमायनाय जादों दि जामुगुरि हाटनि सासे सुबुङा गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जापानिज एनकेफेलाइटिक्सनि बेरामजों थैदों। थैनाय सुबुंखौ जामुगुरि हाटनि जमिंदार सुकनि थागिबि अरुप नाथ होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला अरुप नाथआ गिबियाव लोमजानायजों मोगा-मोगि जानानै दंमोन आरो उनाव बिथांनि थै आनजाद नायनाया रोखा जादोंमोन दि बिथाङा जापानिज एनकेफेलाइटिक्सजों सन्देरजादों। बिथांखौ गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन। नाथाय जिएमसिएचआव लोमजानायनि जाहोनाव बिथाङा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। अरुप नाथनि थैनायनि उनाव गासै ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबसारदों। लोगोसे बांलांनाय जिंगायाबो बांसिन जादों। जायगानि सुबुंफोरा सावस्रि बिफानखौ गासै ओनसोलावनो जापानिज एनकेफेलाइटिक्सनि गोसारनायखौ होबथानो थाखाय गोनांथार सांग्रांथि आरो राहाफोर लानो थाखाय खावलायदों। जापानिज एनकेफेलाइटिक्सआ गासै रायजोआवनो गिख्रंथाव महर लादों होनना साननाय जादों। थांनाय माखासे सानफोरावबो रायजोनि गोबां जिल्लाफोराव जापानिज एनकेफेलाइटिक्सजों सा 25 निबो बांसिन सुबुंफोरा थैनो गोनां जादोंमोन।
आरो गोजौ आरो गाहाय आसाम जिल्लाफोरनि अनगायैबो बराक हायेनाव खमैबो 250 सुबुंफोरनियाव बे एनकेफेलाइटिस बेरामा गोहोम गोग्लैदों। मोनसे मोजां खौरां, मिरु सोरखारा सरायघाटआव ब्रह्मपुत्रनि सायाव नैथि रेल आरो लामा दालां लुनाय मावथांखि गनायथि होनाय जादों, जाय दालांखौ 1,473 कौटि आरो 77 लाख रां बाहायनानै लुनाय जागोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे दालांखौ अगियातुरिनिफ्राय कामाख्यासिम रेलवे लाइनखौ नैथि खालामनायनि बाहागो महरै बानायनाय जागोन। सा-सानजा सीमा रेलवेनि मोनसे फोसावथाय बायदिब्ला बे स्टिलनि गलायमोन्देर गर्डार दालांआ 1.3 किल'मिटार गोलाव जागोन। दालांनि गाहाय बाहागोआव मोननै रेलवे लाइन थागोन आरो गोजौनि खोन्दोआव थाबायग्रा लामाजों लोगोसे 3 लेननि लामा थागोन। बे दालांनि लुनाया आबुं जानायनि उनाव अगियातुरी कामाख्या खोन्दोआव रेलनि गोहोआ मख'जाथाव बांगोन होनना साननाय जादों। बे दालांआ ओनसोलनि दारिमिनारि जौगानायाव बिहोमा होगोन आरो साख्रिनि खाबुफोर आरो सोरजिनायाव हेफाजाब होगोन होनना साननाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां, गुवाहाटीनि थागिबि आजिरा मोननाय बिबुंगोरा ड कमल चौधुरीनि फिसाजो ज्यतिषिका चौधुरीया मैया हरखाबै रुंसारि जायो। आसाम हायुङारि मुलुगसोलोंसालिनिफ्राय गावनि गोजौ फरायसालि आरो गोजौसिन गेजेरारि आनजादखौ फोजोबखांनायनि उनाव बिथांजोआ दिपु मेडिकेल कलेजआव MBBS फराफारिनि जोबथा बोसोराव फरायगासिनो दंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बिथांजोआ मोनसे जेथोगोनां मेलेमारि बेरामजों जुजिगासिनो दंमोन। नाथाय बिथाङा फाहामथायनि उनावबो हामखांनाय बायदि मोनदोंमोन, नाथाय गावनि फरायनायखौ लाखिनो हादोंमोन। बबेखानि बावैसो बिथांजोआ गोब्राब थासारिजों फिन आरोबाव मोगा-मोगि जानांदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांजोआ बे रोखोमसे बेरामजोंनो फिन आरोबाव बेरामाव गोग्लैदोंमोन। बेबादि थासारियाव बिथांजोखौ गुवाहाटीनि गंसे सोरखारि नङि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावै मैया फुङाव बे देहा फाहामसालियावनो बिथांजोआ रुंसारि जायो। ज्यतिषिकानि अबथिरायै रुंसारि जानायाव आसाम नेशनेल मुलुगसोलोंसालिनि सुबुं समाजखौ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। आसाम नेशनेल मुलुगसोलोंसालिनि नेहाथारि ड नारायण शर्माजों लोगोसे आफादगिरि दिलीप कुमार दत्त चौधुरी आरो मुलुगसोलोंसालिनि गासै फोरोंगिरि आरो मावफारियाफोरा गावसोरनि फरायसानि रुंसारि जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखुथिया नखरनिसिम दुखु फोरमायो। आसाम राइफल्स आरो नारकटिक्स कन्ट्रल ब्युर'आ नसुंआरि रायजो मिज'रामाव गोबां बिबांनि ड्राग्सनि बेरेखा अपारेशन खालामनायाव गोबां बिबांनि ड्राग्सखौ जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि 642 ग्राम हेर'इन आरो गासै 10 किल'ग्राम 444 ग्राम मेथाम्फेटामिन टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों। अपारेशन टीमनि बायदिब्ला गेजेर हायुङारि गोसोम हाथायाव जब्द खालामजानाय फेग्रा मुवाफोरनि बेसेना गासै 36 कौटि 79 लाख रांसो जागोन होनना साननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हमजानाय फेग्रा मुवाफोरखौ हादोर गेजेरारि ड्राग्स फालांगिरिफोरजों नसुंसेनि हादोर म्यानमारनिफ्राय मिज'रामनि गेजेरजों बायजोआरि रायजोआव आयेन बेरेखायै दैथायहरनायनि साननाय जादों। खोला भारतनि तेलुगु फावखुंगुर आरो कमेडियान पीज वेंकटआ 53 बोसोर बैसोआव रुंसारि जानानै थांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला फावखुंगुरा किडनि आरो लिभार मोन्नैनिबो गाज्रि जानायनि जाउनाव गोबाव समनिफ्रायनो बिथाङा फाहामथाय लाबाय दंमोन। नाथाय दुखुनांथावै थांनाय 19 जुलाइ खालाराव बिथाङा हरखाबै गावनि नखर, बिसि-फिसाजों लोगोसे गासैखौबो बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलाङो। बिथांनि रुंसारि जानानै थांनायाव सावथुन मुलुगआ गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। प्रमद बर'नि बिटिआर खुंथाय सोरखारखौ दुखु मोननानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफायदों गोबां रायजो-राजाफ्रा। गोबां समफोरावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोखौ मदद होफैनाय बायदिनो 4 नं जमदुवार बियाबाव आरोबाव गोबां मददगिरिफ्रा बिपिएफआव जयनिं जाफैदों। बिपिएफ दोलोनि बिजाथियानो देरहागोना रोखा, 100% बिपिएफआनो देरहासार जागोन। प्रमद बर' बिथाङा एभिक्सन खालामनायनि मास्टार। बिटिसिखौ गोजोन नांगौब्ला बिपिएफ दोलोनि गोनांथि। नंखाय प्रमद बर'नि रादायखौ नाङा, प्रमद बर'नि नंखाय सोलायनायनि स्ल'गानखौ रायजोनो नाङा। बेफोर बाथ्राखौ बिपिएफ इयुथनि आफादगिरि कास्टम बसुमतारिया बुंदों। बिपिएफ दोलोआ देग्लायनि बिसायख'थियाव देरहासार जानानै सरकार दागोना 100% रोखा जाबाय होनना गोख्रों रावजों बुंदों कास्टम बसुमतारिया। मख'नो गोनांदि 4 नं जमदुवार बियाबनि जारागुरि आरो गलादांगि प्राइमारिनि जग्रापारा गामिनि सुबुंफोरा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनि मावनायखौ मोजां मोननानै सा 60निबो गोबां बिपिएफ दोलोआव थांनाय सानखालि जयनिं जालाङो।
फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोफिननो थाखाय आरोबाव 4 नं जमदुवार बियाबनि बिजाथि उइलियाम नार्जारिखौ देरहासार खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआव हाबनानै मदद होफैदों गोबां रायजो राजाफ्रा। रायजोनि दाब दाब जायगायाव हाग्रानि मैदेरनि उदखारा बांनायनिफ्राय बांगासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव मैदेरनि उदखाराव क'क्राझार जिल्लानि ब्रह्मपुर गामियाव फैनानै सुबुंफोरनि न'खौ सिलिंखार खालामलांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंबिलि 3 रिंगासो समावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगाव डिभिजन फरेस्ट रेन्जनि थामहिनबा कारिगाव पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय आवदां हालामनि 9 नं ब्रह्मपुर गामिनि चाइदि बसुमतारीनि गंथाम न'खौ खेबसेनो दुखुनांथावै हाग्रानि मैदेरा गाफाय-गासि खालामनानै सिमफायजोबनानै गालाङो। नाथाय खाफाल गोनांदि न'खरनि सुबुंफोरा रावबो जोखोम जायासै एबा खुनु रोखोम जिउ रैखा खालामनो हायो होनना न'खरनि सुबुंफोरा फोरमायथि होदों। मैया एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा भुगिनांनाय न'खराव थांनानै खौरां लाहैदों। एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्था मोनगिरि फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीखौ बाक्सा जिल्ला एबसुआ मान बावदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तिहु बरमा गुदि सोलोंथाइ खोन्दोनि आवथायाव थानाय आलागजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोरोमसार बसुमतारीया गावनि रोंगौथि आरो जुनिया आयदाजों फरायसाफोरखौ फोरोंनानै गुन गोनां सोलोंथाइ होबोबाय थानायनि थाखाय बे बोसोराव एनसीआर दिल्लीनि फरियादाबादाव थानाय मेजिक बुक अफ रेकर्डआ थांनाय 12 जुलाइ खालाराव बिथांनो एडुकेशन आइकन एवार्ड 2025 बान्थाखौ गथायदोंमोन। मेजिक बुक अफ रेकर्डनि मासिगिरि डक्टर सिपि यादवआ सामलायनाय बान्था गथायनाय हाबाफारियाव सुप्रिम कर्ट अफ इन्डियानि एडभकेट आरो इन्टारनेशनेल वेलफेयार हिउमेन राइट्स फाउन्डेशननि मासिगिरि डक्टर राम अवतार शर्मानि नुजाथिनायाव बे बान्थाखौ होनाय जादोंमोन। मणिपुरनि दावराव-दावसि ओनसोलाव पुलिसआ फिन खेबसेबाव गोबां बिबांनि सांग्रां गुलि बारुद जब्द खालामनो हादों। काकचिं जिल्लानि चिंजाव दिपनि पमालेमपाट ओनसोलाव मोनसे अपारेशननि समाव 1406 राउन्ड 9 mm पिस्तल गुलि, .303 नि 125 राउन्ड आरो गंसेनि खालि कारतुज बोखांनो हादों। पुलिसआ सन्देह खालामदों दि बे गुलि बारुदफोरखौ बबेबा उदखारि आफादा हाग्रायाव दोनखोमादोंमोन। बबेखानि हाग्रायाव दोनखोमानाय बे गोबां बिबांनि आयेन बेरेखा सांग्रां गुलिफोरखौ जब्द खालामनायनि उनावबो पुलिसआ गुलि बारुदफोरखौ दोनखोमानायनि थाखाय रावखौबो हमनो हायाखै। दासिम बेनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनायखौ खालामगासिनो थादों। फिन आरोबाव खुंथाय सोरखारनि गोख्रों नाजानाय आरो बारग' एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि नाजानायनि गेजेरजों गोबाव बोसोर एनआइए केस नांनानै थानाय गासै सा 20 बारग' एनडिबिफोरा थांनाय सानसे सिगां क'क्राझार बिजिरसालिनिफ्राय उदां जानो हादोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बावैसो सान सिगाङाव क'क्राझार बिजिरसालिनिफ्रायनो माखासे बारग' एनडिबिफोरा उदां जानानै फैनो हादोंमोन। बेनि उनाव फिन आरोबाव बिथांमोना उदां जानानै फैनाय बायदिनो थांनाय सानसे सिगां सा 20 बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना एनआइए केसजों एक्टिभ जानानै दंमोन बिथांमोना खमैबो 10 आरो 11 बोसोर जोबथेसालियावनो थानांदोंमोन। बारग' एनडिबिफोरा बेनि उनाव बिथांमोना उदां जानानै फैयो। खुंथाय सोरखारनि गोख्रों नाजानाय आरो बारग' एनडिबिफोरनि नाजानायनि गेजेरजों क'क्राझार बिजिरसालियाव साबासो बारग' एनडिबिफोरा दंबावो बिथांमोनाबो बेल मोननो गोनां होननानै जायफोर बिथांमोना उदां जानानै फैदों बिथांमोना बुंदों। बेराफारसेथिं बर'नि बिर जोहोलाव रन्जन दैमारियाबो माब्ला उदां जागोन, माब्ला बिथाङा रायजो राजानि हास्थायनायखौ सुफुंफैनो हागोन, माब्ला न'खरजों अरायथा थाफैनो हागोन, बेफोर सोंलुआ दिनैनि दिनाव गोबां बर' रायजो राजाफोरनि सोंथियाव फैदों। थांनाय 2024 मायथाइयाव बिथांनि बेल हियारिं जानो गोनांमोन, नाथाय सासे स्पेशेल उकिलआ बुंनाय बायदिब्ला बे बोसोरनि एबा 2025 मायथाइनि जोबनाय समहालागैसो रन्जन दैमारिनि हियारिंआ जागोन होननायखाय बिथांनि हियारिंखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। आसा खालामो बेनि सिगाङावनो जाहाथे रन्जन दैमारिनि बेल मोननो हायो एबा बिथांनि हियारिंआ जायो, बेखौनो इसोरनियाव आरज खालामनाय थाबाय। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।